kulumbai, welcome back to my channel. Nonton boy ko bani channel oborai bai. Da जोङो नै अबावबा थांनो ओंखारदों ओमफ्राय बोथोराबो बिराद गरम होनबाबो जोङो ओंखारदों आरो नै ओमफ्राय दा जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांदो। दिनैहाय फ्राइडे ओमफ्राय मामि मोनहा नखर गिर्जा दङमोन ओंखायनो जोङो मामि मोनखौ नखर गिर्जायाव गारबोनानैहाय टाउनाव फैबाय नै बेयावहाय जोङो फार्स्टआव एसिनि आउटलेट चिमनेखौ लांनो फैदों ओमफ्राय बेनि उनावहाय जोङो बोथोरा बिराद गरम ओंखायनो डेली मार्केटथिं थांदोंमोन नालाय ओंखायनो बेयावहाय जोङो खुसेर बिदै लोंनोसै होननानै खुसेर बिदै लोंबाय आरो नै बेनि उनावहाय जोङो खोरोमथलायावहाय फैबाय नै बेयावहाय द वान unisex होननाय मोनसे पार्लार दङ बेयावहाय आङो एसे खानाय बानायजानो होननानै फैदों दा नायलांदो नोंथांमोना आंनोहाय एक्चुअली बाटारफ्लाइ काट नांगौमोन आरो माने आङो सिगां एसे गोबाव समनिफ्रायनो बाटारफ्लाइ हेयार काटखौ फसायनानै दंमोन आरो ओमफ्राय पार्लार बया होनबाय मा नोंना खानाया बाटारफ्लाइ काटनावहाय पारफेक्ट जानाय नङा ओंखायनो लेयारबा मोजांसिन जागोन होननानै आंखौ साजेस्ट खालामदों आरो ओंखायनो दे होनबा लेयारखौनो लानोसै एसे शर्ट स्टाइलावहाय होननानै बुंबाय आरो आङो दा जाबायानो नै आंना फाइनाल काटआ ओमफ्राय कारेन्ट प्रब्लेम जाबाय थादों ओंखायनो लास्टावहाय सेटिं खालामनो हायासै आरो बिदि सिदा सिदा जाबाय ओमफ्राय दा बेनोसै आंनि फाइनाल लुकआ ओमफ्राय खानायानो एकदमबारे बोरैबा जि राफ बोरैबा आगलि जाबायमोन आरो ओंखायनो आं बिराद लानो बाथारबायमोन ओंखायनो सिनफैथारबाय आरो आं दिनै खानाय सिनखान फैबाय आं नै जि मोजां मोनलायबाय रेजें गिलिद गिलिद मोनबाय थादोंमोन ना जि मोजां मोनबायहाय दासो रेजेंनो मामिखौ लायफिनसै जों बिसिना गिर्जा गबाय आं माबायदि नुदों गोदान हेयार स्टाइलजों माबायदि नुखो औ आं सिनायलायासै मा जानला मोनलानो मोजां होनबाल मा नायलांदो नोंथांमोना ओमफ्राय नै जोङो बेयावहाय मामिमोनखौ लांफैनो फैबाय बिसोरनि जोंनि आंनि बिखुनजो आइ जायो बिसोरनि न'आवनो नखर गिर्जा जादोंमोन आरो ओमफ्राय दा नखर गिर्जाया जोब्बाय ओमफ्राय जोंखौहाय लांफैनो थिनदों आरो मामिमोना ओमफ्राय नै जोंखौहायो साहा लोंनो थिनथाबबाय आरो ओमफ्राय दा साहा लोंलानोसै ओमफ्राय थांसै आरो न'आवहाय पुलाव चिकेन कारि जलेबि ओमफ्राय कफि बिदि होदों जोङोहाय ओमफ्राय नै थिं मामिमोना साहा लोंखांनानै जोंखौ नेबाय थादोंमोन आरो नै थेंक इउ दे मा जाबाय माबाय आरो लाबोनोसै नै
ओमफ्राय नै जोङो साहा लोंखांनानै फैबाय ओमफ्राय दखानावहाय नै मामि गिदिरा माबा दालि लागोन होनदों ओमफ्राय आंबो डेटल फेसवास बिदि लानांगौ दा बेखौ लानोसै ओमफ्राय न'आव थांसै आरो ओमफ्राय दिनैनि ब्लगखौबो बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय